हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो हराव गामियाव थांगोन आरो ना। हजोंहाय जोंहा बाबानि बिदा फंबायमोना जमायै लोगो नांनानै जोंहा बिबोनांखौ ओंखाम जाहोनो नागिरदों आरो ना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा बेयाव थांजोबगोन आरो ना। ओमफ्राय लोगोफोर दायो बेलासिबाय आरो ना, जों बेलासियावसो जाहोगोन नालाय, ओमफ्राय मोना मोनासो थांगोन आरो ना। ओमफ्राय जोङो दहाय फुङाव, ओमफ्राय लोगोफोर दहाय फुङाव भिडिअ लानाय जायासै आरो ना। जोङो माने रुम फोसाबदोंमोन आरो, ओमफ्राय भिडिअ लायासै, माने हासबेन्डआ बेलेगाव थांनो दंमोन नालाय, ओमफ्राय बेखायनो आंजों एसे एनै माल बुथ्रोदनायाव हेल्प खालामबाय। ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थायासै आरो ना। दायो हासबेन्डआबो ओरैजाय साथिं मानसि हाबानि खबर होनो थांदों आरो ना लोगोफोर। ओमफ्राय बियो डाइरेक्ट दायो हजोंहाय गामियाव हाबहोसिगोन आरो ना, ओमफ्राय जोंखौ लाबोगोन। जोङो दायो फिरफिलिजों थांगोन आरो ना लोगोफोर। नै दायो रुमा सोलायजोब्बाय आरो ना, जोंना माल माथाखौ माने सोलायनानै दोनजोब्बाय आरो ना लोगोफोरनो। ओमफ्राय थानोनो सुखुलायाखै आरो ना, आङो उल्था उल्थाबो मोनबाय थादों आरो ना लोगोफोर। नै जोङो दायो थांगासिनो आरो ना फिरफिलिजों लोगोफोर, जाबजोबनानै दं आरो ना। ओइथिं बाबाया सिगाङाव जिरायदों आरो ना, ओमफ्राय नै साबाखा आरो ना, ओमफ्राय मामि फिसाजों 6 जनखा जोङो लोगोफोर बेवहाय। नै बाव गैला, एबार सिनायला बे बामजाबावदोंसो। नै ओमफ्राय जों थांबा गासिबो मोनखांजोबखाबायमोन आरो ना लोगोफोर। नैबेयो बयलार आलुमोन आरो ना, सानावनो संखादों नालाय बिसोरो। ओमफ्राय जों थांबा रेडि दंजोबखायोमोन आरो ना, ओमफ्राय जों थांग्रोमोना मोनजाहैबाय आरो ना लोगोफोर। नै मोनानायखायनो बारा सिनायासै आरो ना भिडिअखौ, आं जाखिनि हायो बेखौनो एसे सेयार खालामसै आरो ना लोगोफोर। आयौ, अमा बेदरा, अमा बेदरजों आलुजों जि कालार नुखादों। औ, सोर सङा? आयै नों संदों? वा, ओइ गुजुदों। आं सुगोन दे आयै, आं सुगोन। ओइ, सोलाय जाथ'वा न'। आयै, अनला ओंख्रिया जि गोथाव मोदोमदों। अनला खारै मोदोमसोदोथ', गोथाव जादों खोमा। इन्दिरा दै दोनखायोना? अखानायै आराम। दे दैया होदो दे। दैया रावबो लोङाखै। गोथाव मोदोमथारदों। एखे मोनसे उदैयावनो थांगोन न'। बिसोर दै लाखादों ना? ओइ, दै मोनदोंना मोनाखै? मिटिंनि बायसा जादोंना जायाखै नोंलाय? ओइ जाद' दैया गुदुं दा नोंसिना? दे जादो बाबा, अनला ओंख्रिया बिराद गोथाव मोदोमदों। दे जाना हो, गोथाव गोथावनो, गोथाव गोथाव जाना हो। माबा खालामदों नङालै, आं मिथिखादों। अ नायनांगौथ' आरो। नों फट'सो नायगोन दा मोखांजों मोखां। दे जाना होदो। फालौ फालौ बेयाव होआमोनबा बे। फानलु होदों, फानलु होदों दे। दे जादो, गोथाव आलौदों। दे सुना हो, नै नाजों होनांखादों दंबावोमोन। जाबाय जाबाय, रुसि नाङा। 에이, 됐어요. 나와봐. दैया मोजां जानो सिना आंबो दोनखायो। ओरैसो नोंसोरो। ओंख्रियालाय बहा? ओमफ्राय नै लोगोफोर, जोङो ओंखाम जाखांनानै न'आव फैग्रोबायबो आरो ना लोगोफोर। ओमफ्राय फैग्रोमोनानै आंहा थाव गुबैजोंसो मालिस खालामफैबाय आरो ना लोगोफोर। फैनायाव माने बार जाबोनाया गारमाया मारैबा मोन्दों आरो। ओमफ्राय दहायबो फुङावबो न' फोसाबनाय मानाय आं मास्क गानाखैमोन नालाय, धुला आरि माबा माबि हाबनाया बोरैबा मोनबाय थाखादों आरो ना लोगोफोर। ओमफ्राय दानि थांलाय फैलाय फिरफिलिजों थांनाया बार जाबावबाय मोनायाव, ओमफ्राय दाना गारमाया बोरैबा मोनबाय आरो ना। ओमफ्राय गिनानै बेखायनो आं फैग्रोमोना थाव गुबै फुनफैबाय आरो ना, माखौबो आंबो फुनना लाबाय आरो ना। ओमफ्राय जोङो बाबा, आइ, ओमफ्राय मामि गिदिर, आं फैग्रोदों आरो ना लोगोफोर फिरफिलिजों। ओमफ्राय जों फैनो नागिरबा हासबेन्डआबो हजों हाबा खबर होनो थांनाया गामियाव मोनफैबायमोन आरो ना लोगोफोर। ओमफ्राय दायो बियो थाबोबाय आरो ना, ओंखाम जायाखै नालाय। ओमफ्राय जों फैग्रोनो नागिरखाबायमोन, मानोना जोङो मा होनो गारियाबो जायगा थोखाया नालाय, ओमफ्राय बेखायनो जोङो खावसे फैग्रोबाय आरो ना। ओमफ्राय दायो नानिजों आब'जों थाबोबाय आरो ना, बिसोर न'नि जिया गारिजों बुग्लुंहांबायबो फैसिगोन। दा नुवाखै नुवाखै मा गारसावजोबखो नायलाय, माबायदि गेलेयो गथ'आ, मा मा दाखोर गारफैजोबखो नै। हासिब लायनो थिनदों आं, लाबोनो रोंगोन ना रोङा बे। लाबो लाबो सिब सिब लाबो। मा गुन्दै गारफैजोबखो। ओमफ्राय हासिब लायनो थिनदों आं, लाबोनो रोंगोन ना रोङा बे। लाबो हासिबा लाबो, मा सिब सिब होनो आङो, लाबो आबो आबो। लाबो मा आइ सना, आंनि फिसा हिनजाव आइ सना, हासिब लाबो आइ सना लाबो हासिबा। आइया आंनि फिसा हिनजाव हासिब सिबसै सिब सिब होनसै, मा नों सिबगोन? आइ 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 आफेल बिगुर माबा लेथ्रा। लाबो आं सिबनो, मा लाबो आं सिबनो आइ सना लाबो। नों सिबनो रोङा मा, लाबो आं सिबगोन हर। सुनुलाय लाबो हासिबा लाबो, मा हर लाबो। माथारदोंहाय बे अना खानानो। लाबो आइ सना लाबो, आं सिबगोन दे मा दे लाबो, मा आं सिबनो लाबो। आं सिब सिबनो दे। नै जे जाबायना, नै नै नों जे गारफैजोबदोंना औवाव, बेखौ सिबनांगोन ना। औ ए जे ओरै फै मा, ओरै फै ओरै फै ओरै फै मा ओरै, औ ओरै फै। हर थानाङा मा जिजि, ओरै फै जिजि। बाबुसो बियो बाबु, ओरै फै फै नामा ओरै फै। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ आरोना लोगोफोर, नैबाव ना गोरान खारै होनानै बिदै खालामदों। ओमफ्राय नैबाव अनला संगोन आरोना लोगोफोर, अनला ओमफ्रायो मुला गुन्द्रु ओमफ्राय आलु आरोना लोगोफोर। नै आलुआबो बिगुर लेबाखै आरोना, गथा गथा। ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें देखाबाय नैबाव, ओमफ्राय माइरंखौबो सोमनानै दोनखाबाय आङो, सब रेडि खालामखाजोबखाबाय। ओमफ्राय संनायावसो एसे भिडिअ लालायबाय आरोना लोगोफोर। नै नैबाव ना गोरान रुगासिनो आरोना। नै अनलायाबो फाइनालि जाबाय आरोना लोगोफोर। नै मा होनो मुला गुन्द्रुखौ माने बिलाइबो दंफायोमोन आरोना, बै एसे गोसोम गोसोम गोलाव गोलाव आरोना। ओमफ्राय दहाय फुङाव आलु बाथोन सिफ्लेदोंमोन आरोना आङो लोगोफोर, ओमफ्राय जाखांबाय फुङाव। ओमफ्राय दायो सानसुनिबो संखाबाय आरोना। नै दायो मोनबायबो आरोना लोगोफोर, जा गोथाव जाखादों नामानो लोगोफोर, जि मोदोमखादोंमोन आरोना। नै लोगोफोर गोथावनो।